बैसो गोरलै हौवा लानानै नांनाय मानिखौ होगोन होनदों आंथ' तो 6 माससो सिगां जोङो थांनाय भिडिअखौ नुनो मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय दायो जोङो गावनि चेनेलावनो गावनि मेन चेनेलावनो नै बिदि नुबाय आरोना अब्ला आंबो शक जाबाय अब्ला हौवाया माथो बुंदों होमब्ला जोङो दिनै फंसे खोथाखौ खोनासंनानै लाग्रोनि सेंग्राफोरजों लाइन मारियो गुबुन सेंग्राफोरजों फन रायलायो रं नाम्बार रायलायो Oh my god पालिया सोरजों सोमोन्दो जादों आंथ' 7 मास न'आव गैयामोन बियानो बियो गथ' 3 गारदों माने 3 खोथाया बिदिसो आं मिथिनो मोनामोन जोंनि आसामाव जे एबा क'क्राझार बायदिसिना जोंनि बर'फोरनि जायगायावबो एइडस बेमारा मानिफ्राय गोसारदों आरो लोगोसेनो मानो बारायगासिनो दङ आच्छा बिनि थाखायसो जागासिनो र' बेटाफोर मोनाखैथ' बिगुर सिगुर हाख्लाबनानै दानस'नानै गारनांब्लासो मिथि मोनगोन नोंसोरो बांद्राय मोन्दों होननानै बारा हाबलाबाय थाजायालै बेखायनो जोंना बोराय बुरिफ्रा होनोलै माने मानसिखौ मोखाङाव नायनानै आरो मानसिखौ नायनानै जों जाज खालामनो हाया होननानै मानो थाखाय होननानै बुंब्ला गरायजानबोथ' जानो हागोन ना फरायबाय थ' गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि आरो गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबायानो जों मोनसे न'खरनि बाथ्रा सावरायनो नागिरदों एबा बिथांमोना न'खरबो गैखालानो दायो नाथाय थेवबो जों माखासे बाथ्राखौ सावरायनो थांदों आरोना मानि थाखाय होननानै बुंब्ला आं सानो बेयो मोनसे इम्परटेन्ट टपिक होननानै थ' बेनिखायनो आङो आंनिथिंजायनिफ्राय एसे एनै नोंथांमोननिसिम बुंनो सानदों आरोना गोबां इउटिउबारफोरनियाव नुगासिनो आरोना मा जादों थारै मिथियाखैमोन दायो नाथाय एसे डिटेल्स मोनबाय एसे नागिरबाय एसे सानबाय थ' मानो थारैनो माने जों दिनै मा बुंमोन थारैनो जोंनि बर' हारियाव जों दिनै सानफायाव मोनसेब्लाबो सोरजोंबा दोनखारनाय सोरजोंबा खारनाय बबेबा माबा मोनसे जाबोनाय जों गोबां नुगासिनो दिनै फेसबुक ससियेल मिडियायाव बे भिडिअ बिमा माहारिनि आखल आरो आखुथाय एसे हाबखोमानानै दङ आं बेखौ दिहुनलांनो नाजागोन थ' जाहाथे बेफोरबायदि जाया थ' नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय थ' गिबियाव आं नैबे स्क्रिनशटखौ मोनबाय आरोना स्क्रिनशटखौ लोगोफ्रानो गोबां हरबाय आरो फेसबुकफ्रावबो गोबाङै नुबाय आङो ओमफ्राय सानबाय आङो जास्ट बेयो मोनसे माबा जागोन आरोना सोरबा इडिटिं सोरबा माबा मोनसे खालामदों नाथाय बेयाव मोजाङै थांनानै जेथिया मेन चेनेलावनो थांनानै नायो अब्ला नैबेखौ नुबाय आङो अरे भाई ये क्या चल रहा है होननानै साननानै नायबाय आरो बेयाव सिगारेट बायदिसिना सोबनाय एबा बिरि सोबनाय गोबां बाथ्रा दंमोन थ' दानिया जोङो बिनि आखुथायखौ आं मालाबाबो बेयाव जाज खालामनो हाया मानि थाखाय होनोब्ला सोरबा हेबिटबो थायो नङा सिख्लाफोर जाबाबो बाट नाथाय आं बुंनो थांगोन सासे गथ'आनो दङ बेयाव गथ'नि जन्म लायलायबाय सासे बिमा महर मोनबाय अब्लाथ' नोङो गोदो सिख्लायाव हेबिट दंबाबोथ' बिमा जानानैथ' गारनांगोन ना भाई देखा आपने लापरवाही का नतीजा है ओमफ्राय दानिया नैबेनि बाथ्राखौ फैबाय थ' जों बिथांनि हौवाया फाथैलाइ बिसिखांनायनि उनाव मा बाथ्रा बुंदों एबा मा रिलिज खालामदों जों बेखौ नायग्रोनि नाथाय आं मोनसे खोथाखौ नोंथांमोननो खोन्थाना होग्रोखायो जे जेब्ला बे 6 मान्थ सिगां बै बाथ्राखौ क्लियार खालामनानै होदोंमोन आं बिदि नङा एबा गावखौ बेफोरबायदि नङा होननानै ना अब्ला आङो एसे सानदोंमोन आरोना हयथ' जानोबो हागौ माबा मोनसे सोरबा माबा मोनसे नुदों नाथाय बिथाङा अथराइज होनानै होबाय एबा बिदि नङा होननानै बुंबाय जेथिया ओमफ्राय होनबालाय बे दानियालाय जों मा नुनो मोनखो ओंखायनो पाब्लिकआ जेब्लाबो जानला मोनला बुङा पाब्लिकआ थारखौनो बुंमारो खोमा ने गासिबो केसफोराव जों एसे नायनानै नुबायथ' नङा होमबा हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना जोंथ' मानि थाखाय गारनाय जादों होनोब्ला बियो गुबुन सेंग्राफोरजों लाइन मारियो गुबुन सेंग्राफोरजों फन रायलायो रं नाम्बार रायलायो आं बुजिनो मोना थारमाने दायो मिथिबाय जों रायजोबो नोंथांमोनाबो एसे मिथिदो माने बै सानफ्रामबो दोनखारलायनाय सानफ्रामबो खारलुं खारलाफ्रा मानि थाखाय जादों बेफोरनि थाखायनो जादों खोमा मबाइलफोरा एसे साबधान खालामना दोनलै आदै मादैमोन नङाब्ला आरो नोंथांमोननियाबो खारफालांनो हागौ जिखियानो जाया मानो हौवायानो थाखाबाय अलरेडि जुलियानो जाखाबाय गथ'आनो थाखाबाय अब्लालाय मानोथो रं नाम्बार रायलायनांगौ दरखार दंबावो दे नोंथांमोनानो सानलाय नोंथांमोना बे खोथाखौ मा सानो दे नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थालाय दिपालिया सोरजों सोमोन्दो जादों आंथ' 7 मास न'आव गैयामोन बियानो बियो गथ' 3 गारदों माने 3 बे खेबसे बुंदों मुलिजों थांदों आरो नेक्स्ट हरामी हो बेटा बे बाथ्राखौ खोनानानै आं मोनसे खोथाखौसो गोसोखांदों आजिखालि माबा एसे जादु नांबाय नामाब्रा रायजोफोर माथो सेंग्रा गैयाबाबो माथो माबा माबिबो मोनलायलाङो नाथाय मोनसे खोथा आं सानदों आरोना आं बुजिनो मोनबाय दे जोंनियाव जे आसामाव एइडस बेमारा मानि थाखाय बारायबोगासिनो बैफोर जाथायनि थाखायनो जानो हागौ बायदि मोनदां आरो सेंग्राफ्राबो माब्रै मा मोखाङै लायोब्ला नोंथांमोनालाय लाजिग्रा लाजियासि सोरनिबा हिन्जावखौलाय कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर र' बेटाफोर नोंसोर मोनाखैथ' मोनबासो आयदै होनगोन नोंसोरो र' नोंसोरो
दानस'लाबायनानै हाख्लाबलाबायनानै गारनांबासो गम मोनगोन नोंसोरो कौन है ये लोग कहां से आते हैं बाब्रे नायदो माबायदि खामानि मावना लादों आरो लास्टआव दुगिसो देखायबावदों आयौ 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 नंमारगौलै थारैनो जाय मानसिया मावो बे लाजिमारा नाथाय जाय मानसिया नुयो बिसोर लाजिफिननांलायो थ' जिखियानो जाया आं बे समाव बेखौनो बुंगोन थ' नोंथांमोना जेथिया मोजां मोनलायखाबाय नोंथांमोना जेथिया संसारानो खाखाबाय अब्लालाय नोंथांमोनालाय मानोथो आरो गोदान दोनखानो आरो गोदान हौवा गोदान हिनजाव बेफोरनि माथो दावराव जाबाय थाखो स' लासिं सिं बाथ्रा नङा होमबा जोंनि बर' हारिनि थाखाय दिनै जोङो निउस खुलिनानै सानफ्रामबो नायबानो स्क्रल खालामबानो मोनसे नङा मोनसे बेफोरबायदि निउस मोनबाय थागोन आरोना नाथाय आं बेखौ कभार खालामदों मोनसे बाथ्राखौ बुंनो थाखायल' नाय यार नोंथांमोननि लाइफआथ' लाइफ जानानै थांबाय दे नोंथांमोनाथ' दिनै बोराय बुरै जाखाबाय नोंथांमोननि लाइफआ आदायानो थांखाबाय नङा होमबा थ' नाथाय आदायानो थांखाबाय जों बेखौ जेबो बुंनो थाङा नोंथांमोना लाइफआबो दंबावो आदायै नङा होमबा नाथाय मोनसे खोथा जे बेफोरबायदि बुस्थुआ माने खनसे नांबाथाय बे बुस्थुआ माने जेब्लाबो थाबायानो थागोन आरो लोगोसेयैनो आं मोनसे खोथाखौ गोसोआव नुदों आरोना एबा आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों बै खोथायानो जाहैबाय नाय नोंथांमोना जेब्लाबो नोंथांमोना नाय आरोना नोंथांमोना नुनो मोनगोन जुदि नोंथांमोननि साखाथि फाखाथि नोंथांमोना नाय अब्ला जेथिया नोंथांमोननि फिसाला आरो फिसाजोफोर थागोन अब्ला नोंथांमोना बेफोर सानसे समाव देरबोबाय थागोन नाथाय बिथांमोना मोनसे बुस्थुजों जेब्लाबो जुजिनांनो गोनां जायो जे बिनि बिमायानो मोजां नङामोन बिनि बिफायानो मोजां नङामोन बिनि बिमाया बिनि बिफायानो दोनखारग्राखासो बिनि बिमायानो दोनखारग्राखासो बे जेनेरेसनानो फैबाय थागोन आरोना बिथांमोना जोनोमनिफ्रायनो बे बुस्थुखौ जुजिबोनांगोन होमब्ला नोंथांमोना सानदो बिथांमोना जे मा दाय मावदोंमोन जेनेबा नोंथांमोननि थाखायनो नोंथांमोन बिमा बिफानि थाखायनो बिथाङा अरायबो बे बाथ्राजों जुजिबांनो बिथांमोना मा दाय मावदोंमोन बे बाथ्राखौबो साननांगोन आरोना थ' बास आं बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय बिथाङा जे फाथैलाय बिसिबाय बिथांनि थाखाय मोजां जाखो ना गाज्रि जाखो बास आंनि थाखायबाथ' मोजां गैया नोंथाङा बै फार्स्ट टाइमावनो जुदि नोंथांमोना बै जाय टाइमावनो बिथांखौ हमनो हादों गुबुन सेंग्राजों बेफोरबायदि देहायारि सोमोन्दो दङ अब्ला बेयावनो गारखानांगौमोन ना होमबानो दायो नोंथाङा एफा गोबावहालागै नोंथाङा दुखु सुखु सहायनो गोनां जानाय नङामोन नङा होमबा स' बास आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदान भिडिअखौ साबस्क्राइब खालाम